So hello friends and welcome back to the channel. So friends दिनैनि भिडिअआबो कुनु टेगजों रिलेटेड थानाय जानाय नङा। सो आं नोंथांमोननिसिम मोनसे गुड निउस खोनासंहोनो सानदों आरोखि ना। सो जानाखि आं मैया मोनसे भिडिअ आपल'ड खालामदोंमोन नङा जानाखि जोंनि बर'नि हारिनि जानाखि मुंदांखा फुटबल जोगिरि जानाखि हलिचरन नार्जारी बिथांनो मोनसे भटनि गोनांथि नांगौ होननानै नोंथांमोननिसिम जानाखि भट बिथांनो जानाखि टुइटार एकाउन्टआवहाय थांनो जानाखि गावबागाव टुइटाराव थांनायनि थाखाय हलिचरन नार्जारीनो जानाखि हायद्राबाद एफसि होननानै सार्च खालामनानै जानाखि हलिचरन नार्जारी बिथांनो माने जानाखि भटिं होनो थाखाय खावलायदोंमोन नङा होमबा। स' बेवहाय दा मा जानाखि बिथांनि भटिं रेटिंआ दा नायनो थांबा स' आं नोंथांमोननो सार्च खालामनो खोन्थानि हायद्राबाद एफसि। स' आं सार्च खालामनो खोन्थानि डाइरेक्ट सार्च खालामनि आंखौ। स' नोंथांमोनाव डाइरेक्ट सार्च खालामबानो जाबाय। स' बिथाङा जानाखि हलिचरन नार्जारी बिथां बे हलिचरन नार्जारी बिथाङा दा जानाखि 98% जानाखि भट रेटिंआव गासै टटेल भट्स होदों 4729 था भट मोनदों आरोखि ना। नै 4729 भट्स दा भट मोनदों। स' बिथाङा जानाखि गासै रेटिंआ जाहैदों 98% भट मोननानै बिथाङा मा उइनार जाबाय आरोखि ना। स' जानाखि फ्रेन्स गल अफ द सिजन मोनसे बादायलायनाय जादोंमोन नङा होमबा। फ्रेन्स गल अफ द सिजन। स' बेवहाय मा जानाखि हलिचरन नार्जारी बिथाङा जानाखि दा उइनार जाबाय। स' बे बाथ्राया जादों जानाखि जोंनि बर' हारिफोरनि थाखायबो मोनसे गोग्गाथाव एबा गोजोनथाव बाथ्रा। स' नोंथांमोना बयनिसिमबो शेयार खालामदो भिडिअखौ जानाखि जाहाथे बयबो मिथिथों। स' जानाखि जाय नोंथांमोना आं नोंथांमोनखौ रिकुवेस्ट खालामदों जानाखि नोंथांमोना जानाखि आंनि भिडिअनि गेजेरजों नायनानै नोंथांमोना जाय जानाखि हलिचरन नार्जारी बिथांखौ जानाखि टुइटारनि दारैहाय नोंथांमोना बिथांनो सापर्ट जानाखि बिथांखौ सापर्ट खालामदों एबा बिथांनो भट होदों। स' नोंथांमोननिसिम थेंक इउ स' माच। जानाखि बिथाङा दा उइनार जानो हाबाय आरोखि ना। स' बेनोसै नोंथांमोननिसिम मोनसे गुड निउस नोंथांमोननो खोनासंहोनो साननाया जानाखि बिथाङा दा उइनार जानो हाबाय आरोखि ना। बेवहाय जानाखि 98% जानाखि भटिं मोननानै बेहा जानाखि हलिचरन नार्जारी बिथाङा देरहानो हाबाय। गासै टटेल भट मोनदों 4729 भट मोनदों। दा बिथाङा उइनार जानो हाबाय आरोखि ना। स' नोंथांमोना बयनोबो शेयार खालामदो भिडिअखौ। स' फ्रेन्ड्स दिनैनि भिडिअ एसेनोसै। नोंथांमोना दिनै भिडिअखौ नायनानै भिडिअखौ लाइक खालामदो आरो शेयार खालामदो। नोंथाङा आंनि चेनेलखौ साबसक्राइब खालामदो। जायनाखि साइडआव थानाय बेल आइकनखौ प्रेस खालामनानै जेब्ला गोनां भिडिअ आपल'ड खालामो बिनि नटिफिकेसनखौ मोननो थाखाय स' फ्रेन्ड्स दिनैसै बाय।